Hello everyone, good morning all of you. नोंथांमोना थामनाइलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ। स' लोगोफोरजों दायो दंफैयो डिमापुर नोगोरावहाय, डिमापुर नोगोरनि ग्रिन पार्कआवहाय दान्दिसे बेरायनो फैबाय। बेरायबायबो, एसेबांबो भिडिअ लाबाय थानाय जायासै लोगोफोर। बिनि उनावहाय थांबाय जोङो नागालेण्ड जुल'जिकेल पार्कआवहाय। बेयावबो जोङो मा मा एनिमेल्स दं नायबायल', गिदिंबायल', भिडिअ लाबाय थायासै। बिनि उनावहाय फैबाय जों लोगोफोर डिमापुरनि हंकं मार्केटआवहाय। मार्केटआबो मायाव दं लोगोफोर? ब्रिजनि गाहायावसो। ओरैबायदि गिदिर आरोना लोगोफोर मार्केटआबो, मा नांगौ गोसोबायदि मोनजोबखायो लोगोफोर। बिनि प्राइसफोराबो बहुद खम, माने जोंनिख्रुइ बेयावहाय बहुद खमसिन आरोना। जोंनियावथ' बहुद गोबाङानो प्राइसफोराहाय। नोंथांमोनहाबो बेरायफैनो हागोन लोगोफोर। आंबो एबारसो फार्स्ट टाइम। स' लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थानो सानासै, भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय। Thank you so माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। स' लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, लोगोसे शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। Thank you so much again भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। Bye, good night.